24 hours दे 21 day फै नोंसोर साथामबो फै आं नोंनाव थांनो नोंलाय सोर नोंलाय बेसे गिदिर एमएलए नोंलाय बेसे गिदिर एमसिएलए नोंलाय आंलाय मानो थांनो नोंबो आं बायदि साधारन मानसिसो फन नाम्बारखौ नोंनो होआ आरो नोंनि फन नाम्बारखौ आंनो दरखार गैया नों आंनि एफाराब गोनांथि मानसि गैया नों आंनि थाखाय आरो नों आंनि थाखाय इम्पर्टेन्ट मानसिबो नङा खतम सनजित ना मा नाम बियो बबे समावहाय बुजानायमोन सोरनि सरकार खुंनाय समाव बुजानायमोन बिनि फिननायखौ होग्रो नों बे सासे फागुन बिनि बाथ्राखौ नोंथाङा लानानै बुंदों हो नोंथांमोननि सरकार थानायाव दिनै बियो फाग्ला जादों मोनथिबाय गजब बेइज्जती है बेफोरखौ नुनानै फंसेल' बाथ्रा बुंनो लुबैदों माने जों मेगनजों नुखाबाय सासे जोंनि हारिनि अनफावरि एबा जोंनि हादर सिबियारि एबा जोंनि हारि सिबियारि सुबुं जाय बिथांमोना माने जोंनि हारिखौ लाखिनो थाखाय एबा हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय गावनि न'खरखौबो सेक्रिफाइस खालामदों आरो गावनि जिउखौबो सेक्रिफाइस खालामदों बेफोर बिथांमोनखौबो देहा फाहामसालियाव लांनो रांनि थाखाय इस्युखौनो प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होआबा मा उनाव थैनानै थांखांब्लासो एबा बिथाङा रुंसारि जायोब्लासो बिथांनि गोथै सह खाथियाव थांनानै आं नायगौमोन होननानै बुंहैसै नामा तो फरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि आरो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसे दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थांनानै मिथिखाबायानो जानो हागौ तो नोंथांमोना दाख्लै बबेनिफ्रायनो नुबोनाय अफ्रि दैमारि आरो लोगोसेयैनो जोंहा प्रकाश नार्जारि बिथांजों माखासे कन्ट्रोभार्सि एबा सोंलु सोंनाय एबा बिथांमोननि गेजेराव बिनि बेयाव सोंलायलायनाय जागासिनो दङ बेयावनो आंबो हाबनो नागिरदों नाथाय जोङो फुल कन्टेक्सआव हाबादै बिथांमोननि माखासे पार्टीनि खोथा एबा माखासे जाख्ल'नायनि खोथा एबा माखासे खुंथायनि खोथा आं बेफोराव हाबनो जेबो गोसो गैया नाथाय नैबे बि फागुन बिथां एबा जोंनिनो हारि सिबियारि बिथां तो नोंथांमोना गासिबो नैबे भिडिअखौ नायगिरनानै लादो फैदो आदा फै न'आव थांसै मानसिफ्रा गाज्रि होनो बिदिखौ माबा नाङा हामा फै न'आव फै न'आव तो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबायानो सासे जोंनि हादोर सिबियारि एबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि बिथाङा सासे सोद्रोमामोन तो नोंथांमोना मिथिखाबाय गासिबो उइलेट जाखाबाय गासिबो नोंथांमोना नुखाबायानो बे बेलायावनो गोबां सोंलु बादायलायनाय जादों आरो दायो तो बिथां प्रकाशआ नैबे बाथ्राखौ बुंदों बे नों बुंनाय बे बिथाङा प्रसन्जित ना मा नाम बियो बबे समावहाय बुजानायमोन सोरनि सरकार खुंनाय समाव बुजानायमोन बिनि फिननायखौ होग्रो नों मा तो नैबे जोंहा आदा अफ्रि बिथाङाबो बेनि बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेयाव नायदो तो बिथाङा बुंदों माब्ला मोननाय एबा माब्ला जादोंमोन एबा माबोरै जादोंमोन बिनि बागै ससे बुंनाय दङ नोंथांमोना नायनानै लादो प्राणजित बसुमतारी ना बिफागुन बिथांखौ बियो लोगो मोनाखै ओमफ्राय बिनि बिदाजोंबो सावरायनो मोनाखै ओरैनो नोंथाङा जुदि बिनि न'खरनि मानसिजों सावरायनोबा फन नाम्बार आंनाव दं नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों बिपिएफ आरो इउपिपिएल नों सासे बुरबक आं सिदा बुंगोन नों बुरबक मानो दिनै दे बे सासे फागुन बिनि बाथ्राखौ नोंथाङा लानानै बुंदों हो नोंथांमोननि सरकार थानायाव दिनै बियो फाग्ला जादों मोनथिबाय बुरबक नोंथांमोननि थानाय सरकाराव बियो फाग्ला जादों स' आंनि बाथ्राखौ बुंनायनि सिगांनो जोंहा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड एबा जायफोर बिथांमोना बर' हारिनि दावहारुफोर बिथांमोना माबायदि दुखु गैदां खैफोदजों एबा माबोरै बिथांमोना सेक्रिफाइस खालामनो गोनां जादों आरो माबायदि थांना थानो गोनां जादों बेफोरनि बाथ्राखौ जोंहा अफ्रि आदायानो बुंथिनानै होखादों थ' नोंथांमोना बेखौ नायगिरनानै एबा खोनासंनानै लागोन मालाबा नोङो ओंखाम उखै हाबनानै थादोंना मालाबा नोङो थालिर फस्ला जाफेरनाय गोसोआव दङना गोथां प्रकाश मालाबा नों गावजानाय रेकर्ड दङना मालाबा होसो गावजानाय रेकर्ड दङना नोङो प्रकाश बुरबक मालाबा नोङो थब्ला फिखुङाव नोङो 24 घन्टा बानांनाय 5 केजि एकेखौ बानाय ओमफ्राय गुलि 300टा बिखायाव बानानै थाबाय थानाय नों बेफोरखौ मालाबा गोसो दङना सोरनि थाखाय थाबायनांदों दिनै बै सासे सुबुङा दिनै फाग्ला जादों मानि थाखाय जादों नों बेखौ सानाखै नामा जोबखाबाय मा जादों मा जायाखै थ' बिदिबा आं दानिया आंनि फंनैसो बाथ्राखौ लाखिनो थाखाय आं बुंगोनो थाबाय दानिया आं बेयाव बुंनो सानबाय जे बिथांखौ जोङो दिनै नुबाय गोदो नुवाखैमोन जों ससियेल मिडियानि गेजेरजोंबो नुवाखैमोन बिथाङा सासे
नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड एबा जोंनि बर' हारिनि सासे दावहारु जाय बिथाङा गावनि न'खरखौबाबो गावनि न'खर गावनि संसार आरो गावनि जिउखौबाबो दान होनानै जोंनि बर' हारिखौ फोथांनानै लाखिनाय आरो जोंनि बर' हारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि महरै सिनायथि होनो एबा जोंनि हारियाव जाहाथे खैदां खैफोद फैयोब्ला बिथांमोना गावनि जिउखौनो दान होनानैब्लाबो बिथांमोना बेंथेनानै दोननाय सासे सुबुं अब्ला बिथांनि थाखायनो जों दिनै बुंनांगोन एबा बिथांमोन सासे दावहारुनि नाजानायावनो दिनै बर' हारिया थांनानै दङ आरो लोगोसेयैनो जोङो दिनै बर' होननानै सिनायथि होनानै जोङो गावखौनो दुगा खालामनो हादों अब्ला बे बिथांमोना दिनै जों सासेबाबो बिथां आरो लोगोसेयैनो आं बुंनो थांगोन बे सासेखौल' मानो आरो गुबुनालाय मा थ' गुबुनबो दङ नाथाय बेसेबां एबा बेबायदि दायो ससियेल मिडियायाव नुनायाव बिथाङा दुखुनांथावसिन जों जाथायखौ नुदों थ' एबा जों गुबुनाबो दङ जेनेबा आं बुंनो थांथ'ला थ' बिथांखौनो जों नुखाबाय अब्ला जों देग मेगनजों नुबाय नाथाय दानिया मा सोरनि खुंथायनि समाव माबानाय सोरनि खुंथायनि समाव जानाय सोरनि खुंथायनि समाव बुजानाय बियो बबे समावहाय बुजानायमोन सोरनि सरकार खुंनाय समाव बुजानायमोन बिनि फिननायखौ होग्रो बुंनो लुबैबाय थ' नोंथाङा बबेनिफ्राय मा दिरुननानै लाया बे नोंनि खोथा आं बेखौ जेबो बुंनो थाङा बे नोंथांनि पार्सनेल खोथा नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंनो थांगोन जे नोंथाङा बबेबा मोनसेनि थाखाय बबेखौबा जाय मोनसेखौ नुखाबाय एबा बेफोरबायदि जाखादों होननानै नुखासेयावबो मेगन थाइनैखौ खाना दोनथ'नानैब्लाबो बाथ्रायाव लांनानै बेखौ खोमोरनो नाङा मिथिबायना जाय बाथ्राया नंगौ जुदि नंगौबा नंगौ बेखौ डाइरेक्ट पास खालाम नङाबा नङा डाइरेक्ट पास खालाम माथो नोंथाङा नुखाबाय जाय बिथाङा बेफोरबायदि जादों अब्लालाय माथो बेयावलाय खुंथायनि गोहो मा गोहो सोरनि समाव जानाय आरो गोदो नुवाखैमोन होननानै अलरेडि बेयाव दिन्थिनानै होखाबाय एबा बुंखाबाय अब्लालाय माथो दंबावो बेयावलाय आं खुंथायाव थानाय थायैखौनो बुङा दे आं गासैखौबो बुंगोन जाय माने पलिटिकेल पार्टियाथ' गोबां थाखायो मोनसेयाथ' देरहालांखायो बेयो थारखा आं बेखौबो मिथिगौ नाथाय जाय खुंथायाव थादोंना बिथांमोन खुंथायाव थाग्रा सुबुंफोरा जेब्ला इलेक्शननि केम्पेनिं खालामदोंमोन अब्ला इलेक्शननि बाथ्रा बुंदोंमोन एबा जायफोर इलेक्शन समाव बिथांमोना बेरायथिंदोंमोन अब्लालाय मानोथो बुंदोंमोन जेब्ला पाब्लिकनि माबा मोनसे दुखु खैदां खैफोद जागोन अब्ला जोङो अराय सम थागोन सोरनाबा माबा मोनसे जाथाय जाब्रबथाय जायोब्ला जोंनो खबर हो जों नायगोन मागोन मा बेफोर बाथ्राफ्रा मा उरिलांजोब्बाय नामा बहाबा खारलांजोब्बाय नामा अब्ला बैबा बासनल'मोन नामा जाय मानसिया पाब्लिकनि भटजोंनो देरहालांनाय बेफोर मानसिया बेफोर सासे सानै सुबुंखौ नायाबा सोरखौथो नायगोन बिथांमोननि ससियेल खामानिया मा आरो आं बांद्राय बुंनो साना आंनि गोसोआव दुखु मोनदों या मानि थाखाय होननानै बुंब्ला जाय माने जोंनि बर' जोहोलावानो बुंनांगोन जायबा दावहारु बिथांखौनो रेसपेक्ट होननायानो जेबो गैया माने बिथांनि सायाव अनफिननायानो गैया सोरनिबा सुबुङाव माने बे ओरैसो बुंदो मा रुंसारि जाखांबासो बिथांनि गोथै सहरनि खाथियाव फैनानैसो पाब्लिक सिटिनि थाखाय फैनानै बुंनोसै नामा जों नायगौमोन जोंनिसिम सिगां मानो बुङाखै सोरबा दुखुथिया मानसिखौ दुखु होसिननाया सासे इउटुबारनि खामानि नङा या थ' बास यार आं बेखौनो बुंगोन यार जाय बिथांमोना माने नुखानाय जोंनि दावहारुजों जेसे हायो जोंनि ससियेल मिडियानि प्लेटफर्मनिफ्राय जों बिथांखौ सापर्टसो हरनांगौ जाहाथे गिदिर सुबुङा बिथांमोनखौ नायस'नो आरो बिथांनि बेमार आजारफ्रा हामो मानि थाखाय होननानै बुंब्ला बिथाङा गावनि न'खरखौनो सेक्रिफाइस होदों एबा गावनि जिउखौनो सेक्रिफाइस होनानै बिथाङा जोंनि हारिखौ दिनै फोथांनानै लाखिबोदों आरो लोगोसेनो जोंखौ गेरेमसा हारि महरै दानायाव बिथांमोना गावनि जिउखौ दान होनानै मदद होबोदों स' बास यार आं बारा पलिटिक्सआवबो हाबनो गोसो गैया आं बेयाव बेखौल' बुंगोन आरे नाय यार नोंथाङा नोंनि कमेन्ट सेक्सनखौ खेवनानै नायग्रोब्रा पाब्लिकआ मा लुबैमारदों पाब्लिकआ मा लुबैदों ओरैनो बुंजायाखैथ' सेकेन्ड बड'लेण्ड टाइगार होननानै थ' जिखियानो जाया मानो बास यार दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम बाय बाय